रायजो राजा नोंथांमोन डक्टर बिमुं मोनलायबावनायसो दिनै जोङो सावरायगोन डक्टर सांग्रां ब्रह्मनि सायाव बिथांनि सायाव जोङो माखासे सोंथि दैखांगोन माखासे जोङो कुइसन खालामगोन रायजो राजा नोंथांमोन मानोना नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन मानोना जाय समाव मानाव गेदेर प्रमद बर'नि आमोलाव प्रमद बर'नि बे सरकारनि दिनाव थांनाय 5 बोसोराव बिथाङा जोबोद मोजां डिजिगनेसन मोनदोंमोन जोबोद मोजां बिबान मोनदोंमोन रायजो राजा नोंथांमोन जायखौ जोङो बुंदों OSD अफिसार अन स्पेसियेल डिउटि मानाव गेदेर प्रमद बर'नि नाथाय बेबायदि मानसिया दिनै बेफोरबायदि मानसिया दिनै UPPL दोलो पार्टिखौ गारनानै दिनै BPFआव जयेन जाबाय रिसेन्टलि रायजो राजा नोंथांमोन थ' बेफोरबायदि मानसिखौ मा बुङो रायजो राजा नोंथांमोन बर' रावाव दङ बर' रावाव बाथ्रानि भावाव दङ जाबा जानानै लाइ बिसिग्रा रायजो राजा नोंथांमोन जाबा जानानै लाइ बिसिग्रा होननानै बुङो बेबायदि मानसिखौ आरो बेफोरबायदि बे पार्टिनिफ्राय बै पार्टि माने दोलो बास्लायबाय थानाय मानसिया मालाबो बेसेन गैया रायजो राजा नोंथांमोन मालाबो भेलु गैया आरो बेफोरबायदि मानसिया बबेबा कनस्टिटुवेन्सिफोराव टिकेट लानानै जुदि रिप्रेजेन्टेसन MLA आनो जा EM आनो जा बेफोरबायदि मानसिखौ रायजो राजाफ्रा साजा होनांगौ अब्लासो माने दोलो बास्लायनाय गारगोन रायजो राजा नोंथांमोन थ' बे समाव मानोना माखासे सोंथियानो जादों डक्टर सांग्रां बिथांनिसिम माखासे सोंथियानो जादों जाय समाव प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि समाव बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों बड'फा सुपार 50 बिथांखिनि गेजेरजों BTCआव थानाय बड'लेण्डनि सिङाव थानाय 26टा जनगोष्ठीनि माखासे लाइमोनफोरखौ फाइनेन्सियेल सापर्ट फ्रि कचिं JEE नीटनि इन्जिनियारिंनि थाखाय 50 जन फ्रि कचिं आरो लोगोसे APSCनि थाखाय 50 जन फ्रि कचिं UPSCनि थाखाय फ्रि कचिं आरो लोगोसे इन्जिनियारिंनि थाखाय 50 जन फ्रि कचिं बै समाव लाइमोनफोरखौ फ्रि कचिं होनाय जादोंमोन नाथाय रायजो राजा नोंथांमोन BPF सरकार फैनाय लोगो लोगो बेखौ दिनै बेखौ उथायनानै होबाय बियो सांग्रां ब्रह्मनि थाखाय मोजां जाबाय नामा रायजो राजा नोंथांमोन बियो सांग्रां ब्रह्मनि थाखाय मोजां जाबाय नामा आलारि बिथांखि आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों बड'लेण्डनि सिङाव थानाय 26टा जनगोष्ठीखौ जाति धर्म बासियालासै थानसालि मन्दिर मस्जिद लुफुंनो थाखाय 2 लाख अनसुंथाइ होनाय जादोंमोन BPF सरकार फैनाय लोगो लोगो बेखौ उथायनानै होबाय बेयो मोजां जाबाय नामा सांग्रां ब्रह्मनि थाखाय गियान सोरां बिथांखि लाइमोनफोरनि सोलोंथायाव जायफोरनि न'खरा फाइनेन्सियेल उइक लोरबां बिसोर बै गथ'फोरनि थाखाय बै न'खरनि थाखाय 5,000 खरे गियान सोरां बिथांखि होनाय जादोंमोन नाथाय नोंथांमोना नुनो मोनबाय BPF सरकार फैनाय लोगो लोगो दिनै बेफोरखौ उथायनानै होबाय बेयो सांग्रां ब्रह्मनि थाखाय मोजां जाबाय नामा आरो लोगोसे माइनाव सोरां बिथांखि नोंथांमोना रिसेन्टलि नुनो मोनदों BPF सरकारा 10,000 15,000 सेल्फ हेल्प ग्रुपनि माइनावफोरनो राननाय चेक राननायखौ नुनो मोनदों नाथाय बै समाव मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि समाव आलारि सोरां माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपनि माइनावफोरनो 25,000 25,000 खरे अनसुंथाइ होदोंमोन दिनै BPF सरकार फैनाय लोगो लोगो बेफोर आसनिखौ दिनै दानगारबाय उथायबाय बे सांग्रां ब्रह्मनि थाखाय मोजां जाबाय नामा रायजो राजा नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोना सायख'दो आरो बिनि अनगायैबो गियान सोरां आलारि सोरां माइनाव सोरां
गोबां बिथांखि लानानै बड'लेण्डनि 35 लाख बर' रायजो राजाफोरनि जौगानायनि खामानि मावदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। नाथाय दिनै बेखौ सेस डिजल्भ खालामनानै होजोब्बाय। सुपार 50 बड'फा सुपार 50 हिउमेन रिसर्स जायखौ होनदों सुबुं सम्पद सोरजिनाय। थांनाय समाव दाखालि 7 जन नामाल'सो APSC आनजादाव उथ्रिनो हादों रायजो राजा नोंथांमोन बे BPF सरकारनि आमोलाव। थ' जोबोद दुखुनांथावना। बेबादिबा जोंनि बर'आव डक्टर इन्जिनियारिं अफिसार्स माब्लाबो जोङो हिउमेन रिसर्स दानो एबा सोरजिनो हानाय नङा रायजो। बेनिखायनो जोङो गोबां फाराग दं UPPL सरकार आरो BPF सरकारनि गेजेराव गोबां आकाश पाताल फाराग दङ। बेनिखायनो रायजो राजाफोरा जानजि खाफ्रानांगोन, खौसे जानांगोन। फैबाय थानाय बिधान सभा MLA बिसायख'थियाव 15थायाव गेलेगोन, 21ता बुंदों। माने 21ता गेलेयोब्ला 21तायावबो देरहाहोनो थाखाय जानजि खाफ्रानो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायनाय थाबाय। आरो बिनि अनगायैबो गोजोन खौसेथि आरो जौगानाय। बै समाव गोजोना सोलिबाय थादोंमोन, जौगानायाबो सोलिबाय थादोंमोन, खौसेथियाबो सोलिबाय थादोंमोन, अनलायनायाबो सोलिबाय थादोंमोन। बिदा फंबाय भातृत्व माने ब्रादारहुड 26ता जनगोष्ठीनि गेजेराव। नाथाय रिसेन्टलि मास मोनबायानो जायाखै BPF सरकार सालायनाया ओरैबायदि हांगामा, नांलाय खमलाय बुलाय सुलाय ना बेफोरबायदि आरोना। थ' बिनिखायनो गोबां आकाश पाताल दङ। बे समाव आं रायजो राजा बयनिसिमबो खावलायनाय थाबाय जाहाथे नैबे 26नि बिधान सभा MLA बिसायख'थियाव जाहाथे UPPL दोलोनिफ्राय 21ता नङाब्लाबो 14ता MLA दैथायहरनो हायोब्ला दैथायहरनो थाखाय जानजि खाफ्रानांगोन। आरो फैगौ 2030 मायथाइनि BTC इलेक्सननि थाखायबो जानजि खाफ्रानांगोन रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। जाबा जानानै लाइ बिसिग्रा लिडारफोरखौ बेबायदि लिडार दैदेनगिरिखौ माब्लाबाबो सुबिदा होनो नाङा। गावनि सेल्फ डिटारमिनेसन, गावनि पकेटनि थाखायल', गावनिल' रायजोनि सानग्रा नङा बिदि दैदेनगिरिफ्रा। गोजोन्थों।